नानि, नों आंखौ सिनाय नङालै, नोंनि बिमा बिबैमोनासो आंखौ सिनायगोन। खुलुमबाय सनाफोर, आंनि जोबान ब्लग इटिसन नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायलायबाय। सबायबा जे जोबोखौ बारनाय महर लाजानाफोर दा मुगा एनिबा ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो। नोंथांमोना सिनायलांबानो जाबाय आरो ना, माने बिमामोननि गय बागाननिफ्राय नोंथांमोनखौ बरायदों आरो ना आङो। उफाय गैया, आलासि जाफैबाबो आंना गोदोनि खामानिफोरखौनो हमफिननांगौ जायो आरो ना। रावबोआनो गैया नालाय, बिमाया हारसिं थानाय जायो। ओंखायनो बिमा बुरैखौलाय आरो माथो एसे एनै मदद खालामनो हायोबा आंहा मोजां नङा होमबा? मोसौ बोस्लायनो फैदों सनाफोर आङो, दुगैखां लोबखां। ओमफ्राय मोसौखौ नागिरना मोना, फंबायनि जादा अबाय खाखो पात्ता गैया। ओमफ्राय आइया आंखौ मोसौ बोस्लायनो मावदों होननायखाय आं माने नायनो फैदों आरो। गय बारिनि बिथिंबो नायफैनाय जायाखै। ओमफ्राय सनाफोर आं ओरै गय बागान बागान फैनानै नै जों गोदो गुगु गागा माइ गायग्रा हाया बेनोमोन, न' खाथिनि हाया बेखिनि आरोना। गय गायला जोब्बाय बिथांमोना, सोरथो माइ गायबावनो आजिखालि, जाग्राबो गैला मावग्राबो गैला होननाय बायदि। बे सिमाया बैसिनि आरोना। आजिखालि गयावबो बेनिफिट दङ ना मा होनो सनाफोर, माथो मानसिफोरखौ लाख लाख फैसा खामायनाय नुबाय आं गय गायनायजों, गयजोंनो लोगोसे। ओंखायनो गय गायस्रांजोब्बाय आरोना। नै बिस्राबो मालाय दासो फिसा फिसा, बिसिना एसे देरबाय, ओमफ्राय नैबेयो एसे फिसासिन आरोखि। ओमफ्राय मोसौआ बिथिं खायाखै बिथाङा, आं एसे साइडआव नागिरहैबावनांसिगोन, जारलायानो जुद गैया। आंनाबो मासे आदि दं आरोना मोसौआहाय, मालाबा देखायहैगोन आं नोंथांमोननो। हाबा गैला नालाय ओंखायनो जोंहा आंनि मोसौआबो माने बेलेगसो आदि हरबाय आरो। बिमा बुरियालाय आरो बहाथो मोसौ खाबाय थानो हानो। नायनो जाथाराखै आङो, माने आंनो लांनो हरदोंमोन गोदो, आंबो बिराद मोसौफोरखौ अनोमोन नालाय, ओमफ्राय गाइखेरबो सेरलांदोंमोन, सेरबाय थादोंमोन नालाय, मोसौ गोबोरखि गारनाय मा गारनाय, बे हिसाबै आंनोबो बाबाया मोसौ मासे होदोंमोन आरो। ओमफ्राय उनाव लांनो हायासै जोंना दै सिखाव लिउ लिउ हजोंहाय लांनाय जायासै, नङाबा आङो फिसिनानै गाइखेर साइखेर लानानै जानो हागौमोन, गाइखेर थाइखेर सेरनानै जानो हागौमोन। बाट सिखाव लिउ लिउखायनो बिखुनजोआबो लाबोथ'नांला, हरैनो आदि होदो। बाबा थानाय समाव बाबायानो खादोंमोन आरो, ओमफ्राय बाबा गैयिनिफ्राय बिदिनो आदि हरनाय जादों आरो सनाफोर। हे प्रभु, गैया बै फारसे नायहैनोसैलाय आङो। थाङै थुङै मोसौआ नै फोथारावसो दं आरोना। आंबो नुबाय थानाय जायगाया सिनायलाय लांला बिसिनि मोसौखौ, मोसौआनो गैया। नै बै फिसा मासेजों नैबे बिमा मासेल' आरोना, आइमोनना बेनोसै। नानि, नों आंखौ सिनाय नङालै, नोंनि बिमा बिबैमोनासो आंखौ सिनायगोन। ओइदिनो खाथियाव लांनानै बोस्लायनानै दोनहैनो आङो, बैथ' आंखौ जेबो सिनाय नङा गथ'आ, लेनदेन गैया बियो। बेयावनो एसे बोथ्रोदफ्लानानै दोनसै आरोना आङो, गांसोआ बेयावबो दङ। मोसौ खुन्थिया दोननो मोननाया बिराद गोबाव जाबायथ', खय बोसोर जाखो आजि हाबा जानायनिफ्रायनो गैया। खिन्थु हाबा जाजासिम एकदम बिदिनो हा गुरैखा जाबाय दे। ओमफ्राय बैयो फिसाखौबो एसे बोथ्रोदना होबावनोसै आङो। हाबा जानायनिफ्राय नंद्राया सनाफोर, बावदों आङो। हाबा जानानै फैनानै राजा गैथ'यैयाव आइया बिदिनो अपारेसन जादोंमोन नालाय, अब्ला एसे दोनो मोनदों आरो बिजामादैजों आंजों। नै गाइखेर जानाय मोसौबाबो गाइखेरखौनो सेरला आरोना इसोरो, होल्लां होथां जाजोब्बाय मानसिफ्रानो। एसेल' गाइखेर मोनजाबाय आरो, ओमफ्राय आरो गाइखेरखौनो जालानो, गाइखेरखौनो सेरनानै जाला आरोना। सेरबाथ' मोनजागौमोन, दा आंहाबो आंखौ सिनायाना इयो, गोदान सोदान मोसौ बोरै गाइखेर सेरनो, जारलासो। गोदो सिख्लायावहाय मोसौ मानैल' होनबा सोरनावबा मिनिनानैसो थैयोमोन जों, आसुगुरसेल' मोसौ मानैनि गोबोरखियालाय मासै होननानै आरो दा। जोंना माने 15था 16थानि खम जायामोन आरोना। ओमफ्राय गोबोरखिया खादा खि खादा, अ माइ गड। दा ओमफ्राय गलियानो थेफाफासो जोंना, जोंनि समाव ओमफ्राय गलिया दा बुंसै आरोना। गोसोखांनाय फैदों आरो सनाफोर आं मोसौ बोस्लायनो फैनायखाय। स' नोंथांमोनजोंबो सेयार खालामबाय आङो। आबादारिनि फिसा नालाय जों, माने बिदिनो एकदम फुरा मावै दाङै देरनायमोन आरो सनाफोर। आं अबेबा अबेबा ब्लग्सआवबो बुंदों, नोंथांमोना दा गावखौनो गाव खिन्थाना लाबाय थायो बिदि सानगोन आरोना। स' बिदि नङा, आं सेयार खालामदों, मानो होनबा आं जा जालाङो बेफोरखौ सेयार खालामो नङा होमबा। गोदो इउटुब गैयामोन नालाय, मायाव सेयार खालामनोमोन, ओंखायनो दानो सेयार खालामबाय आरो नोंथांमोनजों। ओमफ्राय मिनिनानै थैगोन, जोंनि आइया थैनोबो गाइखेर सेरनो हाया। जै आइया गाइखेर सेरबायना, इयो माने सामसनिबो बख'नो हाया आरोना। मायाव नुदों मिथिबाय, बिदिनो फुजा हैनो थाखाय जोंना अब्ला मोसौ फिसाया देरबायमोन। ओमफ्राय मोसौ फिसाया देरबाय नालाय, बाबाया बेलासियाव सेरोमोन आरोखि मोसौखौ, मोसौ गाइखेरखौ। दाना फुजा होनो नांगौ जोंनो, शिवरात्रि फुजा ना मामोनथाय, आइया सेरबाय आरोखि, मिनिनानै थैगोन, सामसनै ना माल' गबाय। ओमफ्राय आरो हाला बियो मिनिना। आइया माने जोंना बिराद दुरबल आरोना, मोसौ गाइखेरबो सेरनो हाबावा। ओमफ्राय आं सेरोमोन, बाबाया मालाबा गैयाबा बाहागि दादिमोनखौसो लेंहैबाय थानाय जायोमोन नालाय। ओमफ्राय बेसेबां लेंहैबाय थानो, ओइ आरो एखमबा खामानि आरि लेंहैबाबो माने फैनो सोलाबा जायोना, आरो मोसौ फिसाफ्रा गाबगु खुगु जाबाय थायो। स' आंनो सोलोंनानै आंनो सेरदों आरोना सनाफोर, आं सेरनो रोंदों आरोखि। बिदिनो न'निनो मोसौ नालाय, उन्दैनिफ्रायनो देरखानाय, सौवाखैमोन आरोना सनाफोर। थांगोनसै दायो लांफैनोसै। ओमफ्राय आं लामाखौनो जि असान्थि अखास्थि मोनबाय आरोना, एकदम बिलाइ जेव जेव। दहाय फुङाव दसे सिबखांबायमोन। दाननो बिलाइ बागान, बाब्रे बाब दा बुंसै। ओमफ्राय बेलासि जाबाय आरो माथो अखा नामा, अखा गुसु गुसु बार खोलो खोलो, पेटिस सिंग्रा जि गोथाव मोनोलै। सयथि पकरायानो दैलोलो माथो लाना फैखो जायो बियो, दाउखि खि गुन्द्रा मुन्द्रा। हैस, होमबाबो जानाय नायनांगोन। सिंग्राया खिन्थु बाख्नायनांगोन दे, बिराद मोजां गोथावल'खा। ज' जानोसै जों आवगोल। ओमफ्राय ओरै सायाबो सौफैबाय, जेंगाव मागाव एकदम बिदा फंबाय जेव जेव जाव जाव दंफैला हाजोबो। हालायनांगौसो बेखौनो। हा। जि मोजां जायोमोन, फेबाय जादों, मानो जाखोथाय? है, अखा हानायखाय मोजां रुवाखै जाम्बाया। गुदुं गुदुं सोनायसो। ए, फिसाजो गाबहोबायलै आंखौ। ओमफ्राय दहाय लाव मोनजागोन होननाया मोनजामारबाय। ओमफ्राय ओरैबायदि खाफाल गाज्रि, माने बिस्थिबार नालाय, लाव हारसिंसो जाहैबायनो। आरो नायहाबावदोंसो लाव हारसिं होननानै खिन्थानायनि मानसिफ्रा। ओमफ्राय ओरै बगल ना खर'खौनो गैयाबा नोंस्रा मालाय बिस्थिबार मालाय। ओइखौ जाखागोन, दंबावो खायसेना थाइनै दंबावो, थाइनै दंबा बेखौ जानांगोन। माथो खालामबावनो नै, मोजांथारमोन लावा, न'नि लावखौ दिनैसो मोनजासिगोन। दाख्लै आबैनिखौसो मोनजाहैदों ओरैनोबा। ए गामला आरो दे, आराम लोथो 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 एवबानो जाबाय आरामनो। रोंखायो दा लावखौ एवनो? ए, गैला नायलाय मा दे, रायजोफोर खोनासं। आइदै, लोथो लोथो एवदोब्रा गोबाव आराम मोथोनो। बिदियाबो जाजाबावोसोमोन आलुजों, बिराद गोथावसो मोनबावो आङो लाव बिगुरनि। नोंथांमोना सोर सोर लाव बिगुरनि फाजा जानो गोथाव मोनो आरो जाफेरदोंना जाफेराखै, गोथाव मोनो ना मोना, आंनो कमेन्टआवल' खिन्थाहरदो। हो, आरो जाफेरनो थायोना जाम्बि। अ सरि, जाफेरनायखौ सोंला दे। सोर सोर गोथाव मोनो, सोर गोथाव मोनो ने, सोर सोर गोथाव मोनो, सोर सोर गोथाव मोनो। आं हले बिराद गोथाव मोनो आलु मिजि मिजि। जोंहा आगोलाव लाव बागान दंबाबो जों बिगुरखौबो गारामोन आरोना, गोथाव मोननायनि थाखायनो। ओमफ्राय दा खम जालांबाय एसे। हा, ओमफ्राय गाबोननि खायद' आरोना, ओमफ्राय गोखा गोजा खामानि आयै लगायनाय, नोंनि संनाय जिबादि एकदम खाहाबलायनाय। ओमफ्राय नै, आयु मालाय बुरजा सोरनावबा खादों नोङो। आदसा, सोमनानै आरोना, गाबोन लाथाव लाथावजों जाखावसिगोन होननाय जादों। गाबोननो लाथाव लाथाव मोनजाखागोन नालाय, मिरामिस जानोसै आरो दा मोनायावहाय। दहाय सानावबोथ' मिरामिस जानाय जायासै, मैयाबोथ' मोनायावनो दाउ बेदर जाबाय, जेबो नंला। बाट लाव हारसिं जाहोसिगोन आरोना आलासिफोरखौ। बेनिफ्राय मा होनो, आइनि संनायखौ आं जानो हाया, ओरैबायदि गोखा गोजा संनो नागिरो। माने गोखा होनबाथाय बेना गोखा आरोना। ओमफ्राय हजों माबाथाय बायनाय नालाय, गोखा गोदै आंसो बायनानै लाङो। ओमफ्राय बेबायदि एसे जानो हायो आरो आङो। ओमफ्राय आं आइनिखौ आं जानो हाया। ओमफ्राय दिनै लगायनायसो होनना बुंदों आरोना बिथाङा, खिन्थु मिन्थिया आङो, गाबोन जानाय नायगोन। अब्लाबो अमा बेदरखौ एक्सट्रा एवखागोन आङो। आं बे आइनिजों भरोसा गैया आरोना, बिराद गोखा जानो हायो। जोंथ' गोदो जानोनो हायामोन। आइजों बाबाजों थौसे संखाबाय, सानथाम जायोमोन। बेनिफ्रायहाय जोंनि थाखाय लावजों अमा नङाबा आलुजों अमा नङाबा जोगोनारजों अमा बिदि संना होयोमोन आरोखि, माने जों जानो हायामोन। एनिवे, गाबोन लाबोसिगोन आङो नारजि। मारै मारै जानाय जायो, मारै मारै मा मोनजायो मा मोनजाया ना मा होनो। सोरनाबा दखानाव थांनो आङो नै जि सुग्रा साबोन जोबनानै दंनो आरोना, लानानै फैबाय सनाफोर। नै जि सुग्रा साबोन, माने जोंनानो जिया ओरैबायदि बजाय जाजोबनानै दङ ना, लानानै फैबाय आरो। ओमफ्राय मोदोम फुग्रायाबो मोनसे जोबनानै दंमोन नालाय, लानानै फैबाय। आम आम बिदैया बैग्रि बिहरफादों। आम आम सनाफोर, मोसौखौबो आंनो लांफैबावबाय आरोना। आइनि खामानि जखन आइनिखौ बदल होबाय आरोना, आङो हेल्प होबाय आरो आइखौ। माथो जाखो, मासेल' मोसौआलाय, खाहैग्रोनोसै आङो, फिसाया थाबबावबायसो हनै आरोना। नानिया जि मोजां मोनदों। जाबाय सनाफोर, एसे जिगाब जाथ'सिगोन आरोना दिनै। माने जायगाफ्राबो हाब्रु हाब्राना, मोजां गांसो मोनजायासै बिसोरो। ओमफ्राय जिगाब जासिगोन, दा दै होफैसिगोन आरोना बास। ओमफ्राय। जि मोजां मोनदों फिसाजोआ आरोना। ओंखायनो सनाफोर आइया होनदोंमोन आं लायनोसै होननानै, अब्लाबो ओमफ्राय आं नानिया मोजां मोनगोन होननानै। मालाय गांसो जानायखौ आम आम होनगासिनो। जाबाय सनाफोर, आखाइ थाखाइ सुनोसै आरोना। बेल' मोसौआनो बेल'। ओमफ्राय दा बोरमा दं आरो, बिमा मासे, ओमफ्राय फिसा मानै, ओमफ्राय मासे एसे देरनाय, ओमफ्राय गैया। नोंथांमोना आंखौ मा देखायलाबायगोन सानसिगोन आरोना, देखायनो भिडिअ ओंखारनो थाखाय होननानै। नङा सनाफोर, आं जेखौ मावदों बेखौसो आं देखायदों आरो आं बेबायदि मावनानै जानो मोनबासो बिराद मोजां मोनो आरोना। दाख्लै न'आवथ' लालियाफारायावहाय एसे आजादियानो जाहैदों आङो। सानै सानै मावग्राबो ओंखारबाय जाहैबाय नालाय, आन्दाया बारा थाया थाया जानाय हिसाबै आं बहुद आजादियाव मोनजादोंमोन। ओमफ्राय बेयावहाय उन्दैयानो फ्लिं फ्ला खालामबाय थाखायो नालाय सनाफोर, ओंखायनो बानानै आङो खामानिखौनो मावबाय आरोना। जेबो नङा बेफोरलाय आरो मा खथ' खस्थ' खालामनानै जायो खायफा खायफा, आंनो बेखिनि खामानियालाय मा। यादि ताजा जालायबाय आरोना। ओमफ्राय आंखौ सिनाया खोमा इसोरो, नुवाखैनो मा इसोरो आंखौ। गोदो बिदि नङामोन, जोंनि गलिया बहुद गिदिरसोमोन। दा ओमफ्राय मोसौआबो इसेल' नालाय, गलियाबो फिसा जाखागोन, नङा होमबा? थ'दो मा थ' सना थ' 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 थ'। ओमफ्राय बाबा हे भगबान, आजादिथार मालाय। एनिवे सनाफोर, भिडिअखौबो आं गोलाव खालामला आरोना। जा मावदों बेखौनो शेयार खालामबाय। नोंथांमोना जायखिनि आंनि बेखिनि भिडिअ शेयार खालामनायखौ फरायलांबाय, गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर। स' जेरावबो ओंखारनो मोनाखै नालाय, आं न'आवनो फिसा फिसौ फिसा फिसौ खामानि मावो, बेखौनो देखायबाय आरोना सनाफोर। मोनायाव आं संनांनाय नङा, बिनानावा संगोन मालाय। स' thank you so much.